आरो नों मा बुंदों हिनजावफोरनि मा हमजानानै बुजानायखौ नोङो मोजां मोनो ना मा होनना बुंदों ना आंखौसो नोङो बुंहरदों आं बुजानायखौ बिराद नायनो लुगैदों नामा फैनानै नायफै So hello लोगोफोर नोंथांमोननिसिम मोनसे गोदान आपडेट भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोनाथ' टाइटेल थाम्बनेल इन्ट्र नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखाबाय दिनैनि आपडेटआ सोरनि सायाव जागोन दा साननैसोथ' माने ससियेल मिडियायाव दाखालिसो बावै माने हासुनायनि भिडिअ खिनायनि भिडिअ गोबाङानो दुगैनायनि भिडिअ बायदि बायदि नुबाय दंखायो बिनि सायावनो सासे ब्रादारा मोनसे बिराद मोजां बिबुंथि होदों आरोना बे भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबासो मिन्थिनानै मोनगोन आरोना लोगोफोर आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरोना बिदिब्ला नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रो फार्स्टआवनो गिबियावनो बे भिडिअखौ नायनानै लाग्रो बिनि उनावहाय आं बुंगोन ओइ आरेस दारि जामगाव मा होनदों नोङो आंखौ मा होनदों आं बुजानायखौ बिराद नायनो लुगैदों नामा फैनानै नायफै आं मानो बुजानांगौ हो आं मा मावदों आं बुजालायनो मा मावदों आङो नों हासुवा नामा नों खिया नामा नों दुगैया नामा हो मा मावदों आङो जानला मोनला दा बुं बाहाय आरो मा बुंदों नोङो रायजो राजाजोंहाय आंखौहाय चेलेन्ज लादों होनदों नामा आं माला बर' रायजो राजाजों मा चेलेन्ज लाखो आंलाय आंखौ कमेन्ट गाज्रि हरग्राफोरखौसो बुंदों मिथिबाय नोंखौबो बुङाखै आङो आंखौ कमेन्ट गाज्रि हरग्राफोरखौसो बुंदों मिथिबाय गोदाव सोराव दा बुंलाबाय भिडिअखौ जोबजासिम मोजां नाय ओमफ्राय बुं मिथिबाय बर' हिनजावफोरखौ बुजानायखौ नायनो बिराद मोजां मोनो नामा नोङो बेखायनो बिदि थुनानै हरनो खिबा खिनानै उसुङाव जुहुदुरग्रा नों मा बुंनो फैदों आं मा दाय मावदों आं मा दाय मावदों नोंल' दुगैयो नोंल' खियो नोंल' हासुयो गुबुन मानसिफोरा गुबुन सिख्लाफोरा गुबुन आइजोफोरा खिया हासुवा दुगैया गुबुन हौवाफोरा खिया नामा हासुवा नामा दुगैया नामा बे खिनाय हासुनाय दुगैनायखौ आं दाय होनो सानाखै नाथाय नों मानो बेफोरबायदि भिडिअखौ बानायनानै हगारदों नोंहाल' खि गग्रा लामा दोङो नोंल' हासुनो हायो नोंल' दुगैनो हायो गुबुनफोरा लेथ्रा गोनजा माने दुगैयाबो खियाबो हासुवाबो नोंनि मथेबा हा गुबुनफोराबो दुगैयो खियो हासुयो नाथाय नों बायदि बिदि भिडिअ बानाय रिल्स बानाय हगारा आरो आं मा दाय मावदों होननासो बुंबावदों नोङो दाबो नोंनि दायखौ नोङो मिथियाखै नोंनि कमेन्ट्सआव नोंनि भिडिअनि कमेन्ट्सआव थांनानै नाय एसेबो लाजिया नामा नोङो सासे सानैयाल'सो मोजां हरदों बे मोजाङाबो साप्रि टाइपनि मानसिफोरासो हरगोन नोंनो 99% कमेन्ट्सआनो नोंनिया एसेबां गाज्रि कमेन्ट्स जि कमेन्ट्सखौ जायफोरा नायबोला मोजां गोसोनि मोजां टाइपनि मानसिफोरा नायबोला लाजिनाय मोनगोन नोंनि कमेन्ट्सखौ नोंनि भिडिअआव थानाय कमेन्ट्सफोरखौ फरायनो लाजिनाय मोनगोन नों बेफोर कमेन्ट्सखौ फराया नामा एफाग्राब गाज्रि बुंजाहरदों नोङो दा आं बुंनायखाय नों दुखु मोनदों नोंनाव जे 200 जन 300 जन मानसिफोरा जे कमेन्ट्स गाज्रि हरदों फराया नामा नों कमेन्ट्सखौ मानो हरजादों नों बेखौबो सानना नायाखै मोजां भिडिअ होनायमोनब्लाथ' नों बेफोरबायदि कमेन्ट्स हरजायामोन ना नोंगौ आं मिथिगौ मोजां भिडिअ होब्लाबो खायफा बुंग्रा थायो नाथाय नोंनिया दे 99%आनो गाज्रि कमेन्ट्स हरजादों नोङो मानि थाखाय खर' हाबाखै बियो खिबा खिनानै उसुङाव जुहुदुग्रा मोजाङै मोजां बुजायनायाव लानांगौ नोंखौ जोङो नोंनि खिनाय हासुनाय दुगैनायजों जोंहा नांजानाय गैया नाथाय बेफोरखौ भिडिअ बानायनानै रिल्स बानायनानै मानो हगारदों नोङो आं सानो नोंसोरनि गामिनि गिदिर गोलावफोराबो नोंनि भिडिअखौ नुनानै लाजिनाय मोनो बुंनोसो हायाखै बिसोरो मिथिबाय एसे लाजिनो सोलों गुबुनाबो दुगैयो खियो हासुयो नाथाय बिसोर रिल्स आरो भिडिअ बानायनानै नोंबायदि हगारा नों बेफोरबायदि हगारनायखायसो बेफोरबायदि गाज्रि कमेन्ट्स आरो मानसिफोरजों गाज्रि बुंजादों आरो नों मा बुंदों हिनजावफोरनि मा हमजानानै बुजानायखौ नोङो मोजां मोनो ना मा होनना बुंदों ना आंखौसो नोङो बुंहरदों मोजां मानसि साजा मोननाय बुजानायखौलाय जोंलाय मानो मोजां मोनलाबायनो जाय मानसिया गोरोन्थि मावदों बिसोरसो साजा मोनो आरो जाय मानसिनि भिडिअ रिल्सफोरा मोजां नङा बिसोरखौसो बुङो मोजां मानसिखौलाय मानो बुंनो जोंलाय बुनांगौ बेखौ हमनांगौ होननानै खर' गैया एसेबो खर' गैया मा गामिनिलै बियो एड्रेसखौलाय सोरबाफोर मिथियोब्ला बिनि न'खराव निउस लाइभ हरनानै साংবাদিकफोर हरनानै भिडिअ लाहैनि दुगैनाय खिनाय हासुनायखौ एसेबो खर'आव बुजिनाय गैयाना बेहा मोजां बुंब्लाबो गाज्रि सानो सोलायनोबा सोलाय खोथाफोर बुंनायफोराबो सोलाय रिल्स भिडिअ बानायनायफोराबो सोलाय मोजां भिडिअ मोजां रिल्स बानायग्राफोरखौ जों बुङाबो बुखियाबो जायफोरा गाज्रि रिल्स आरो गाज्रि भिडिअ बनायो
बिसोरखौसो जोङो आसि खोन्थिनानै बेयो मोजां जायाखै नोंना हायोब्ला नोंनि रिल्सखौ भिडिअ बानायनायखौ कन्टेन्टखौ सोलाय होननानै बुंहरो बेयावबो मानियाबासो एसे एनैखौ रायहरनाय जायो बेयावबो जुदि सोलायनो रोङाब्ला मा बुंनांगौ जाखो नोंसोरखौलाय खुगावथ' फैदों फैनायालाय बुङाखैसो आङो जोंनि फेसबुकनि भिडिअ रिल्सफोरखौ गिदिर गोलाव उन्दै गासिबो नायजोबो आरो नों बुंदोंना भिडिअखौ नायजोबालाबासिनो बुंहरो नाङा बुखिनो नाङा होनना नोंनि भिडिअआवलाय माथो दोङो नायजोबनो बै जि गोबा गाननानै हंलेले गाननानै साबुन फोननाय दुगैनाय बेफोरल'सो नायजोबनो मा दोङो नोंनि भिडिअआव नायजोबनानै बुजिनो मा दोङो हाफेन खान्दा खान्दा खिबु नुजाहां नुजाहां गाननानै मोसानाय रिल्स बानायनाय बेयावलाय मा नायजोबनो मा दोङो नोंनियावलाय बुजिनो थाखाय बानायनो मा बानाय रिल्सफोरखौ मोजां बानाय मोनथिबाय गोबां मानसिफोर दङ जोंनि बर' मानसिफोरानो दङ मोजां भिडिअ मोजां रिल्स होनानै लाख लाख भिउस मोनो मिलियन भिउस मोनो बेफोरबायदि भिडिअ रिल्स बानायब्लासो फल'वार मोनगोन भिउस मोनगोन बिदि नङाथ' जोंनि बर'फोरनि गेजेरावबो गोबां दङ मोजां भिडिअ बानायनानै मोजां रिल्स बानायनानै लाख लाख भिउस फल'वार मोननाय दङ मोजाङै बानजायनायखौ लानो नांगौ बांद्राय जाब्लासो बुङो जों खोथाफोरखौ मोजां मानसिखौ जों आसि थुनोबो गोसो जाया बुंनोबो गोसो जाया गोसोआव लाखि नङाब्ला खोथाया आलदासो जालांगोन उनावहाय मोजां बानजायनायाव लायाब्ला नोङो नोंनि फिसाजोफोरखौ देरफुहांनाय फिसाजोफोरखौ 19 बोसोर जानाय फिसाजोफोरखौ दे बिदि ड्रेस गाननानै दुगैनानै भिडिअ बानाय रिल्स बानाय खिनायफोरखौ रिल्स बानाय हासुनायफोरखौ रिल्स बानाय बिदि एडभाइस होगोन नामा बिथोन होगोन नामा नोङो बोरै मोनगोन नोंनि फिसाजोफोरा उनावहाय 19 बोसोर 20 बोसोर जानायनि उनाव बेफोरबायदि फिसा फिसा ड्रेस गाननानै दुगैनाय रिल्स होयोब्ला खिनाय मानि होयोब्ला हासुनाय मानि होयोब्ला बोरै मोनगोन नोंनि गोसोआ ना नों बुंगोन फिसाजोफोरखौबो बेबायदि दुगैनायनि रिल्स बानाय भिडिअ बानाय खिनायनि बानाय हासुनायनि बानाय नुजोबनांगौ रायजोफोरा नुजोबनांगौ फेसबुक बाहायग्राफोरा बिदि एडभाइस होगोन नामा नों बिथोन होगोन नामा जोंनि बर'फोरनि गेजेराव बेयो मोनसे ट्रेन्डिं बायदिसो जानानै फैबाय गाज्रि भिडिअ होब्लासो फल'वार्स मोनो भिउस मोनो लाइक्स मोनो बे मोनसे बेराम बायदि जानानै फैबाय आरो मोजां भिडिअ होब्लाबो गोबां लाख लाख भिउस फल'वार बिदि मोननाय दङथ' मा भाइरेल भिडिअ गाज्रि भिडिअ होब्लाल' भिउस मोननाय फल'वार मोननाय बे खर'निफ्राय बे बेरामखौ बोखानानै गार मोनबाय दे नों फल'वारखौनो गोबां हाजार हाजार लाख लाख भिउसआबो लाख लाख फैबाय मिलियन्सआव फैबाय नों मा भिडिअ होनानै मोन्दों मा रिल्स होनानै मोन्दों बाहेरायाव ओंखारलांब्लाथ' नोंखौथ' मानसिफ्रा फैलायबाय माथो बै दुगैग्राया फैबाय माथो बे हासुनाय रिल्स होग्राया खिनाय रिल्स होग्राया इज्जतआनो गैया जागोन नोंहा मिथिबाय नोंहा फल'वारल'सो थागोन भिउसल'सो थागोन नोंहा इज्जतआनो जिर' जागोन नोंखौथ' मोजां नोजोरजों नायनाय नङाना मानसिफोरा बुंनो हायाब्लाबो गोसोआव सानना लागोन बिदि रिल्स होयोलै बियो बिदि भिडिअ होयो बियो बुजिनांगौ बेनिखायनो मोजां बानजायनायखौ गोसोआव लाखि दाथ' लोगोफोर भिडिअखौ नायनानै नुखाबाय आरोना भिडिअआ बेनोमोन आरोना दिनैनि आपडेटआ ससियेल मिडियायाव नायजाथावै भिडिअ लाबोयो नालाय बेखायनो ब्रादारा बेफोरबायदि बुंदोंमोन आरो आंनाथ' मिथिखाबाय गोबाङानो नुखादोंबो फेसबुकावबो नुदों इउटुबावबो नुदों बेफोरबायदि भिडिअखौ खिनायनि हासुनायनि बायदि भिडिअ लाबोयो आरोना दानि जुगाव मा बुंबावनो आरोना बिदिबा लोगोफोर दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरो आंनि भिडिअखौ बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदों कमेन्ट खालामनानै खिथाहरनो दाबाव आरोना लोगोफोर बिदिबा दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय।